हाखर सिङाव दा बिथांमोनखौ दिनै बिथांमोना जिहेतु 2003 नि नेम बादे 6 शेड्यूलनि बादे बे बिथांमोना ट्राइबेलफोरनो थागिबिफोरनो हा होनांगौ अब्ला बे ओनसोलाव मानो दिनै थांनानै थानायनि फिसा फिसौ दिनै माने जाय माने बारहावाजों खाबजानानै इन्डास्ट्रि बहायनानै बे ओनसोलनि मानसिया थांनानै थागोन बिथांमोना मानो बानायाखै हगारनानै दिनै थाखा फैसाजों लेनदेन जानानै दिनै बिथांमोना बे ओनसोलनि मानसिखौ हाखराव गोलैहोनायनि सायै बिथांमोना जेबो मोजां खामानि मावाखै। रायजोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ आपडेट खालामनो नागिरदों जे भिडिअआनो दहायनो जे आं भिडिअखौ खालामखानायखामोन दा मोनसे जोंनि एसटि बर' रायजो राजाफ्रा दे दानि सरकारनि सायाव दानि सरकारजों माबायदि नासयजागासिनो दङ जे हाखौ गावसोरनो सिगांनो GPS खारखांखाबाय नाथाय दिनैसिमावबो जोंनो सुखानानैबाबो हानि जे मोनथाय गोहो बिलाइखौनो होआ खारन मानि थाखाय नै दा गोबां हाखौ सुजोबखांखानायनिफ्रायबो वाइल्ड लाइफआव सोनानै नै दा जों बर' रायजो राजाफोरखौ होखारनो नाजादों नाथाय बे होखारनाया सोरनि फाव परिकल्पना नाथाय बेयावनो जे बेयाव बाहागो लाफैदों बनसु फरायसा आफादनि मानाव गेदेर बनजिल मनजिल बे बनजित मनजिल जे बे सारा मा खोथा बुंदों बेनिफ्रायनो नोंथांमोना थन्ने थन्ने बाथ्राखौ मोनथिगोन अब्ला रायजोफोर जों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लागोन। जोङो बे जाथायखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोनदों जिहेतु जोंना नैबे आयना बे ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजा बिथांमोना जिहेतु हा हुनि जेंना जानानै दं बिथांमोना बेनि सायाव गुवारै सावरायनो होननानै बिथांमोना जोंखौहाय दिनै लेंहरदों आरो बे हाबाफारियाव फैनानै जों गासैबो जेंना जेंसिखौ मिथिनो मोनदों जों मिथिनानै जों दुखु मोनदों आरो बेखौ जोङो मानगोनां BTC सरकारखौ मानगोनां CM प्रमद बर' बिथांजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM मिस्टार जोंना मानगोनां फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथांमोनखौ जिहेतु बिथांमोना दिनै जोंनि बे ओनसोलनिनो थागिबि हाजार बोसोरनि आगोलनिनो जि बे हानिनो मालिक जाय बिथांमोननि आजै आजौ बिथांमोननि जाथि बंसफ्रा बे हायावनो दासिमबो जिरायनानै दङ हाखर सिङाव दा बिथांमोनखौ दिनै बिथांमोना जिहेतु 2003 नि नेम बादे 6 शेड्यूलनि बादे बे बिथांमोना ट्राइबेलफोरनो थागिबिफोरनो हा होनांगौ नाथाय बिथांमोना जे आयेनखौ दिनै नेवसिनानै बे बिथांमोनखौ होखानोसो नागिरदों बे जोंनि दानि जोहोलाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि मुङाव नंगौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बानायनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोना बे आयेननि जे बर'फ्रा थागिबिफ्रा जोंहा संबिधानिक मोनसे रैखाथि दङ आरो बेजों लोगोसे 2006 नि जि राइट टु फरेस्ट डुवेलार्स एक्ट बे बेवहाय बे 2005 नि आगोल जाय बिथांमोना बे ओनसोल हाग्रा बंग्रा संसार जानानै दं बे बिथांमोना बे ओनसोलनिनो थागिबि आरो बे हानिनो बिथांमोना अनार मालिक आरो बे हानिनो बिथांमोना दिनै मावनानै जानायनि अधिकार दं बे जाय अधिकारखौ जोङो बानायनानै लायाखै भारतनि संबिधानानो जोंनो होखादों अब्ला बेफोरखौ बिथांमोना नेवसिनानै अब्ला बे ओनसोलनिनो आयना बाजार ओनसोलनिनो एथ' गोबां गामि बिस्तानिबारा गामि बिथांमोना दिनै 22टा गामिखौ बिथांमोना दिनै होखारनानै एथ' ग्रोम गय खान्थाल दिनै बिथांमोना गोबाव बोसोर मावनानै जानाय बे हाखौ होखारनानै बे फरेस्टआव लांफिननांगौ बे मालाबाबो जुक्तिनि खोथा नङा दा बेवहाय दिनै बर' माहारि फरायसा आफादा गोख्रों भाबै बुंगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि CM आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट EM बिथांमोनखौ जों बुंगोन दे नोंथांमोना दिनै BTC ओनसोलावहाय गोबां बे दखलखारि दिनै हा दखल खालामनानै दं गुबुन हारिनि मानसिफ्रा अब्ला दिनै दिनै आसामनि हाइ कर्टनि दिनै जाज बिथांमोना दिनै मोनसे नटिफिकेसन हरबाय बे BTC ओनसोलावहाय 10 लाखनि बारा हा दिनै बे दखलखारिखौ होखारनांगौ दिनै बिथांमोना दासिमबो मावफुङाखै अब्ला दिनै बै बिथांमोनखौ होखारनांगौ ना बले जोंनि राइटफुल सिटिजेन
जायहा दिनै थागिबिनि मोन्थाय दं जायनि हानि मालिकखौसो दिनै बिथांमोना होखारनो नागिरदों बे मा जुक्ति बेखुनु जुक्तिनि खोथा गैया बेनि थाखायनो दिनै जोंनि बे आयना ओनसोलाव नङा रिसेन्टलि दाख्लैसो दिनै पर्बतजरायावहाय जाय बिथांमोना भारतआ स्वाधीन जानायनि आगोलनो जुग जुग इंराजफोर दिनै दखल खालामनायनि आगोलनो जुग जुग दिनै संसार जानानै दं जाय एरिया ओनसोलावनो दिनै गेदेमा ससियेल रिफर्मार गुरुदेव कालिचरण ब्रह्ममोन बिथांमोन बादिया दिनै जोनोम जाबाय जाय ओनसोलावनो गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोना दिनै सोमावसारनायनि हाबाफारि लादों बे ओनसोलनि थागिबिफोरखौ दिनै होखारनो नागिरनाय बे बिटिसि जे सरकारनि जि पलिसि बे मालाबाबो दिनै गनायथाव नङा आरो बे गोख्रों भाबै सोंखारिथाव आरो मुगैथाव बेनि थाखायनो बिथांमोनखौ जों बुंदों नोंथांमोना दिनै 6 शेड्युलनि जे आयेन बादे दिनै ट्राइबेलफोरनि हा हुनि रिजार्भेशननि थाखाय रैखाथिनि थाखायसो होनाय जादों बेयाव जोंखौ होखारनो थाखाय नङा जोंनो दिनै बे ओनसोलनिनो थागिबि आरो बे ओनसोलनिनो जों राइटफुल सिटिजेन आरो भारतनि संबिधान बादे 6 शेड्युलनि मोन्थाय बादे आरो 2006नि राइट टु फरेस्ट डिउलेयार्स एक्टनि बादे जोंहा बेयाव थांनानै थानायनि मोन्थाय दं नोंथांमोना खुनु होखारनो हाया सार मोनसे खोथा दा जेन'बा दाख्लै जे पर्बतजरा जे पर्बतजरा बेयाव टाउन प्रजेक्टआव जेन'बा माखासे एरियानि इन्टारेक्टेड जे मानसिफ्रा जयैनो जोंनो पावार प्रजेक्टखौ नांगौ बेबायदि मोनसे खोथा नांथारगौ बेबायदि बुंदों आरो बेखौ लाबोगोनबो बे जेनेबा बेखौ लाबोनायनि सायाव जेनेबा बेसेबांखिनि लाब जागोन बेसेबांखिनि लस जागोन बेनि सायाव एसे बुंनो हागोन ना जाय पर्बतजरा ओनसोलावहाय बे थार्मेल पावार प्रजेक्ट जानो नागिरदों जोंना मानगोनां आदानि बिथां बे पियरलि प्राइभेट कम्पानि आरो जाय बिथाङा दिनै गुबुन गुबुन भारतनि स्टेटफ्राव जायगा मोनाखै जे दिनै गोरा गोरों स्टेटफ्रा दिनै पलिउसनखौ नांला होननानै बिथांमोना दिनै आदानिमोन बादिखौ जायगा होआखै जाय दिनै गुबुन देशावहाय दिनै थार्मेल पावार प्रजेक्ट जाय खैलाजों सावनानै दिनै एयार पलिउसन हानि पलिउसन खालामो दैनि पलिउसन बेखौ दिनै रिजेक्ट खालामदों बे रिजेक्ट खालामजानाय दिनै मानसिखौ दिनै आसामावनो दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोन बादिया गावसिनि एसामिस जायगायाव लाङालासिनो जोंनि बर' जायगा ट्राइबेल जायगायावसो दिनै हरदों मानि थाखाय जों आग्लायनाय बुस्थुखौ जोंनो मानो नांगौ आरो जायखौ लाबोयोबा जोङो दिनै साफा सानैया दिनै बेखौ लाबोनायनि थाखाय थाइसे थाइनै थाखा फैसा मोननो हागौ नाथाय बे गोरिब गुन्द्रा जाय बिनिनो थागिबि बिथांमोना मावनानै जाग्रा आरो खुनु बिथांमोना साख्रि मोननायनि जैगथायानो गैया जाय बिथांमोना होखारजायोबा बबेबा जायगायाव दोनहैजागोन जाथि खुरमा दिनै गावस्रानांगोन बे बिथांमोननि जे आजै आजौमोना बे हायावनो दाबो जिरायनानै दङ हाजार बोसोर खान्थाल गय खान्थाल ग्रोम ग्रोम संसार जानानै दङ बिथांमोना दिनै जाथि खुरमा बेयाव दाबसे संसार जानांगोन खुनु थांनानै थानायनि बेबस्था मोननाय नङा मानो होनोब्ला गुबुन जायगायावबो आदानिफ्रा दिनै थागिबिफोरनो हा लाखांनायनि उनाव साख्रिबो होआखै थांनानै थानायनि बेबस्था होआखै नंगौ जोङो दिनै जौगानायखौ लुबैयो नाथाय जौगानायनि नामाव जों हा हुखौ फाननानै गावनि दिनै मोन्थायखौ फाननानै गावनि इज्जतखौ फाननानै जों दिनै जौगानायखौ जों लुबैया आरो बिथांमोना दंब्ला दिनै बिटिसि आवहाय इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनि दिनै बिसोर दिनै मोनसे डिपार्टमेन्ट दङ अब्ला बे ओनसोलाव मानो दिनै थांनानै थानायनि फिसा फिसौ दिनै माने जाय माने बारहावाजों खाबजानानै इन्डास्ट्रि बहायनानै बे ओनसोलनि मानसिया थांनानै थागोन बिथांमोना मानो बानायहैयाखै मानो कलेज इउनिभार्सिटि बानायहैयाखै मानो हस्पिटाल बानायहैयाखै गिदिर साहा बागान दं मानो साहा दिनै इन्डास्ट्रि बसायनानै होआखै दिनै बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबां थागुना गोबां थासुमलि गोबां थारुन गायनानै दिनै मोजां हा दिनै आबाद जायो नाथाय बिथांमोना मार्केट मोनैनि थाखाय गोबां प्रडाक्शन खालामनो हाया मानो दिनै बेवहाय प्रसेसिं बानायनो हायाखै मैगं थाइगंनिफ्राय लानानै गोबां प्रसेसिं इउनिट दिनै स्मल स्केल इन्डास्ट्रि बानायनो हायो बिथांमोना दिनै गमामायैनो बे ओनसोलनि जौगानायखौ सानदोंब्ला नाथाय बिथांमोना बेखौ सानाब्लानो जोंनि थागिबिफोरखौ जोंनि राइटफुल जायहा हानि मोन्थाय दं बिथांमोनखौ होखारनानै गुबुन प्राइभेट कम्पानिनो हा हगारनानै दिनै थाखा फैसाजों लेनदेन जानानै दिनै बिथांमोना बे ओनसोलनि मानसिखौ हाखराव गोलैहोनायनि सायै बिथांमोना जेबो मोजां खामानि मावा